दमासिनि थाखाय नारेंखल थाइसे एरख'नोसै आङो नैबेखौ लाखाबाय नारेंखल थाइसे ओमफ्राय थाइसे एरख'नानै दोनखादों आरोखि आङो बाहायनो ज' एरख'देरनोसै आङो दा थाइनै एरख'नोसै नैबे एरख'ना दोनखानायमोन माने सैख'खाबाय आरो आङो नै सैख'नानै आंना बिदिबा आङो एरख'नानै लाग्रोनोसै लोगोफोर लारु खालामसै ओमफ्राय नारेंखल लारु खौथ' आङो दा एरख'नानै लाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा आङो बाहाय सिनि लगायनानै लानोसै सिनि लगायनोसै आंखौ नारेंखल थाइसेयाव कापसे होबा जागोन आरो सिनि बारा गैया नालाय फिथिंजोबथारबाय आङो ओरैहाय लगायनोसै गामलायाव खेबसेनो लगायखानोसै आं डाइरेक्ट एवोबा माने सिनिया बारा माबानो नागिराना गलिनो नागिरा ओंखायनो बेखौहाय सिग्लिग्रोबाय आरो आं मोजाङै नारेंखल थाइसेयाव सिनिखौ कापसे होबानो थिग जायो आरो नोंथांमोनहाबो बयबो बानायनो रोंखागौ थेवबाबो बे आंनि बानायनाय फर्मुलाया बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनाय जाबाय नोंथांमोनहा अननानै नायबाय था ओंखायनो मावनांगौ सोलोंनांगौ इउटुबनि गेजेरजों माखासे रोङै जिनिसखौबो रोङो नालाय बेनि थाखायनो इउटुबारफोरनि हुदा नियमानो जाहैबाय माबा मोनसे जायोबा मबाइलावहाय इउटुबावहाय हगारो दा बेफोरजोंनो जोङो अनेकथा माने सोलोंनोबो मोनो आरो बेनिखायनो शेयार खालामनाय जादों नोंथांमोनहा नायनानै सोलोंनो हागोन सोरबाफोर जुदि रोङाबा बेफोरबायदिखौ ट्राइ खालामनांगौ आरो नायनानै इउटुबनि गेजेरजोंनो मेरला सोलोंनो हायो माने बेफोरबायदि हगारनायखौ नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा ओंखायनो नायनांगौ सोलोंनांगौ मानसियाथ' सोलोंनांगौ माबाया जोबा नालाय थैजासे सब खिसु माबाखौथ' रोंनानै फैखाया बेखायनो माने सोलोंनांगौ गियान लानांगौ अनेकथा गियानबो मोनो आरो बेखौ दा लगायना दोनबाय नालाय खोबनानै आधा घन्टासो दोनसै आङो दा साराय गुदुं खालामखाबाय आरो होबाय आङो एसे मोजाङै एरनानै होबाय थानोसै बारा जिरायनो नाङा एसे आवलायनानै होबाय थानांगौ लोगोफोर मिथिबाय मानो नङाबा माने बियो सिथाबगोन नालाय सारायावहाय नोंथांमोनहा नायलांबाय था एसे दा एवखांनानै आरो ओमफ्राय माबायदि खालामो आंनि नारेंखल लारु बानायनायनि प्रसेसखौ नोंथांमोनहा बेनि गेजेरजोंनो नुनो हागोन नायलांबाय थाबा फोमोननानै लाग्रोनोसै आङो लोगोफोर आंनि नारेंखल लादु एवनाया जाबाय लोगोफोर आङो बांद्राय गोजा जाजासे एवाखसै माने बिदिनो खायसे जारोम जारोम जाजासे खालामनो हायो आरो एसे बेबायदि गुफुरैनोबो खालामनो बा दोननो हायो मोननै मोनथाम प्रसेसजों खालामनो हायो नारेंखल लादुखौ आङो दा बांद्राय एवला बेबायदिनो एसे गुफुरै नुनायखौनो दोननोसै आङो मोनबाय दा गेसखौ बन्द' खालामनानै एसे गुसु दब खालामनानै सिथमनोसै आरोखि आङो बेखौ दा एवनानै लाखांबायना बेखौ दा सिथमनोसै आङो लोगोफोर नै फोमोननानै लाखाबाय आं सिथमनानै नैबेहाय थोरसियाव लानोसै दा सिथमग्रोनोसै बांद्राय गोजा जाजासे एवाखै आं नै लोगोफोर दा सिथमनोसै आङो नारेंखल लादु बानायनाया माने सोरबा सोरबा गोथाङैनो माने सारायाव एकबारैनो एवो आरो सोरबा सोरबा सान्दुङाव एसे फोरानस्रोलायो खिन्थु आंना बिदि नङा माने आङो एरख'बाय एरख'नानैहाय आङो सिनि लगायनानै दसे आधा घन्टासो खोबहाबनानै दोनदों आङो ओमफ्राय बेनि उनावहाय एवदों आङो
ओमफ्राय एसे गुसु जाबाय ओमफ्राय दा सिथमबाय आरो बिदिनो बानायनो हायो आरो नारेंखल लादुखौ गोरलै आरो एथ' गोब्राब नङा नारेंखल लादु बानायनाया बयबो बानायनानै जानोथ' रोंखागौ अब्लाबो आङो बानायबाय आरोखि नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामसै होननानै नोंथांमोनहाबो बानायनो हागोन बिदिनो बानायनानै माने साहाफोरजों जानो मोजां आरो मागोआवल'सो बानायोना मानसिफ्रा खिन्थु मागो नङाबाबो बानायनानै जानो हायो आरो गोजां बोथोराव बिराद मोजां ना गुदुं गुदुं बिदिनो जालु जाला एवलु एवला खालामनानै जानो थाखाय दोनजायो सप्ता खनसे गाहामबो जेबो जाया बानायनानै दोननो हायो आरो जाबाय आयौ खारग'बाय नुबायना खारलायलायथारदों गल गल जाबायना नारेंखल थाइसेयाव कापसे सिनि हो दे लोगोफोर कापसेयानो थिग मिडियामनि जाथारो बांद्रायबो गोदै माबाबो गोदै गैद्रायाबाबो बारा सिथाबाना सिथमनो माने खस्थ' जायो आरो माने कापसे होयोबा ओरैबायदि मिलायो आरोखि आं बिराद मिलायनाय मोनो लोगोफोर नाय खाथियाव गल जायो मिस्थि बायदि नारेंखलनि मिस्थि जाहैबाय बेयो ना आं मोनसे जानाय नायसै दे मोजां गोथाव गोथावथार बानायखांबाय लोगोफोर जोब्बाय दा नायदो नाय लोगोफोर माबादि बिसिबां मोजां नुयो नाय लोगोफोर आङो नारेंखल लादुखौ बानायखांबाय ओमफ्राय आंनि नारेंखल लादु बानायनायनि फर्मुलाखौ आं नोंथांमोननो सिगांनिफ्रायनो दिन्थिबोबाय नोंथांमोनहा नायबोदोंबा सोलोंनो हागोन आं बानायनाया माबायदि बानायदों आङो जेरै बानायदों बेखौनो देखायबोखाबाय बा दिन्थिबोखाबाय नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो आरो जायफोरहा दासो नुदों माने साबस्क्राइब खालामदो आरो ओमफ्राय लाइक मोनसे होबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव आङो लाना फैबावलायगोन जाखिनि हायो लोगोफोर आङो आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आंनि नारेंखल लादु बानायनाया बेखिनियावनो जोब्बाय आरो बाय बाय